everyone, welcome back to another video. Jadi nोंथांमोना जोंनि channel गोदान बा आं हायना आं जाबाय हिमसा निफ्राय जोंनि बाबु कियान जाबाय जोंनि बाबु कियान लोगोफोर दा लोगोफोर जोङो मोनाबिलियाव दासो बाहेरायाव थांनो ओंखारदों आरो जेखिन दङ जोंनि बाबुआ बाबा बहा थांनो ओंखारदों सना बहा जाग्रा शपिं नामा सोरनि जाग्रा शपिं नोंनि नोंथ' मोनजाया देबो हा आया फानि आन बाबा हिस नायासनो आया फानि जाबानो आया फाया जाबानो आंबो मोनजागोन ने बाबा थ' जों थांसै दा लोगोफोर जोङो मार्केटाव थांनो ओंखारदों आरो लोगोफोर दिनै बाबुखौ इयाव बेहाय बामनानै लांसै आरो आं एकदम बेखौ आखायाव बिदि लानो हाया बिराद गिलिर जाबायना मानसिया एसे बिफाया सिगांथिंबो लानो हायानो आरो बेखौ सिगांथिं लाबाबो बिराद वेट ना एकदम बेनिफ्राय बिखुङा सायो आरो सिं सायो बेनिफ्राय उनथिं लांसै आरो उनथिं बागोननो आरो बेयो दा खाना होनसै र' लोगोफोर लोगोफोर जोंना नैबे बखालि गोदान बिथिं लाबा बारा माबा जाया आरो प्रब्लेम जाया आरो प्रेसार गोलैया आरो बारा बिदिनो लानो हायो मैयानिफ्राय बिदि लानाय स्टार्ट खालामदों आंखौ मैया लानाय लोगो लोगो उन्दुलांदों बि 30 सेकेन्डसनि उनावनो उन्दुलांदों बाबा नै बाबाया बखालि गोदान जाबाय नामा बाबा स'जों थांसै ने बाबा जों खुमि ने बायाव जोङो खुमि ओइनो लोगोफोर बिदि नैबेहाय बिदि गारि दं नालाय जिरायग्रा बेहाय बिदि गारि ओमफ्राय इथिं आरो बा बे नायनोबो आरो पुरा नायगासिनो दा लोगोफोर जोङो बाहेरायाव थांसै आरो दा मार्केटाव थांनोसै बेनिफ्राय मार्केटनिफ्राय जाग्रा बुस्थु लायनोसै बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबा दाखालि जोङो एंगेजमेन्टआव थांदोंमोन ना बेयाव थिखांनाय माखासे फट'फोरखौ जोङो होगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम अके लोगोफोर जोङो बाजार खालामनानै न'आव मोनफैबाय ओमफ्राय अनलि गंसेल' दखानावनो थांदोंमोन आरो बे साउथ इण्डियान ग्रसारि मार्केटाव बिदिनो आरो दालि थाव ओमफ्राय बिस्किट माबा माबि लाबोबाय आरो ओमफ्राय दावदै ओमफ्राय ओइथिं जोंनि बाबुआ नै उन्दुलांदों पुरा ओरैनो उन्दुगासिनो दासो मोनफैदों नालाय आरो बे थांनाय टाइमाव आरो बेहाय मस्कुइट' बिराद माबा दङ ना थाम्फै दङ ना माबा मा होनो बेखौ अराव होलांदोंमोन आरो बिराद मोनामनाया गाज्रि ना ओंखायनो दा एसे बाहेरायाव थाबाय बिसोरो दासो हाबफैदों आरो नै बाबुआ दा खुलिनानै दोनसै आरो बिसनायाव बाबा सना आंनि जिउ लोगोफोर आं साहा फुदुंगासिनो आरो दिनै खनसेबो एकदम फुंनिफ्रायनो दिनै खनसेबो साहा लोङाखै आरो गुदुं खालामगासिनो गाइखेरजों दै होबाय दा आं साहा फुदुंदों ओमफ्राय साहा बिलाइखौनो दिहुननो बावदों आरो एक्सुवेलि दिनै साहा बिलाइ गैयामोन आरो एकदम फुंनिफ्रायनो फुङावथ' गाइखेर लोंदोंमोन साहा बिलाइ गैयामोन ओंखायनो जोङो साहा लोङाखैमोन आरो अनलि ग्रिन टिल' लोंदों आरो थांनायनि मेन रिजोना बेनोमोन आरो बे साहा बिलाइआ एक्सुवेलि गैयामोन गाहायावबो दुखान दङ बाट बारा इसिनाव माबा थाङा जोङो ओमफ्राय साउथ इण्डियानाव माबा बे लायनांगौबो दंमोन नालाय ओंखायनो ज' थांबाय आरो दा साहा बिलाइखौ लायनोसै र' बिसो मेन ना साहा फुदुंनायनि बेहाय दङ बे नैबे स्ट'र रुम जोंना बे रुमानो एकदम स्ट'र रुम होनजायो आरो आल्ला जाग्राफोरजों भर्ति नैबे पनिरबो लाबोदों आं बावदोंसो पनिरखौ दिहुनना दोनदों पनिर लाबोदों गाबोन जानो आरो बेखौ लांसै दा बेखौ फ्रिजाव दोनसै आरो बेहाय फ्रिजाव पनिरखौ चाय चाय ले लो बाबा चाय ले लो बाबा चाय पी लो चाय पी लो बाबा बाबा फैनाय लोगो लोगो मा होनो बामग्रा माबानिफ्राय दिहुनना होनाय लोगो लोगो मेगना बिना बे स्रां सिरि मोनबाय टुनटुला सना आंनि टुक्लु बाबा लोगोफोर नै जोङो पियाजिजों नोंथांमोना बेखौथ' मोनजानाय नङा आंलाय साउथ इण्डियाव थांबासो मोनजागोन खोमा बिराद टेस्टि जायो आरो पियाजजों बानायनाय पकरा आरो साउथ इण्डियानफोरा जों जेरै बैसा बानायो बे बैसा नङा एसे बेलेग सिस्टेमनि बानायो बाट बिराद टेस्टि आरो उल्लि बड़ा बेफोरखौ ओरैनो बड़ा होनो ना बिराद टेस्टि आरो आंथ' प्रेगनेन्ट टाइमाव बिदि जायोमोन आं जाया बिदि होननानै आं सानोमोन आरो मा जायो बेखौनो बिदि होननानै ओमफ्राय जेब्लानाखि आं जाबायना अब्लानिफ्राय पात्ता मोनबाय आरो टेस्टि ओंखायनो बे जायो बिदि होननानै आरो आं दिनै बेखौ जानाया अनलि सेकेन्ड टाइमल' जादों आरो बारा आं जायामोन आरो आवगायावबो माबायदि बायदि होननानै आरो जोङो आवगायावनो जाफैदोंना ओंखायनो बिदिनो टेस्टखौ मिथियो आरो जानोसै र' Tamam टेस्टि आयु
बाबा गला सोरनि फिसाला बियो सोरनि फिसाला लोगोफोर ओरैनो जोंना बाबाया बिफानि पुरा बेहाय मा होनगोन दा इदि गुदियाव बर'नि रोंथ्रा आरो बेखौ बुंनो जेखि जाया गुदिनो जाबायना मा जाबाय मिथिला आरो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थादो बिदि जिरायगासिनो आरो बियो आरो बेथिं आंना एकदम जि दहाय माखासे जाब्बायनो दा आरो बेखौ जाबनोसै आरो जेब्लानिफ्राय जोङो लोगोनि न'निफ्राय फैदोंना अब्लानिफ्राय जोंना जि सुनायनो खामानि जों जिहेतु मा खालामदोंमोन मिथिबायना नोंथांमोना नैबे बेगखौ जोङो लोगोनि न'आव लांदोंमोन ट्रलि आरो बेखौ गोदान बायदोंसो आमेरिकान टुरिस्टारनि आरो नैबे मोजां आरो बारा एसेबां गिदिरबो नङा जिहेतु जों खोन्थागोन आरो बे बेग बायनायनि रिजनबो दङ रिजन माने बेगथ' एरैबाबो नांखागौ बाट स्पेसियेलि जोंनो बे टाइमाव नांगौ आरो ओंखायनो जोङो एकदम बायब्रबबाय आरो बेखौ जोंनाथ' बाबानि ओंखाम दौनाय फोरबोखौ जोङो अलरेडि डेट नायनानै लाखिबाय जानुवारि 5 जानुवारियाव दोङो आरो 5 तारिखआव दोङो जोङो 1 जानुवारियावनो थांगोन बेनिफ्राय आंना नायनोसै सुटि बेसेबांसिन मोनो बेनिफ्राय रिटार्निंखौ जोङो मागो जानानै 16 जानुवारियाव जोङो रिटार्न जाबोगोन आरो रिटार्न फैफिनगोन बारा एसेबां माने एकदम गोबाव सान जोङो मोनजानाय नङा आरो मानो होनबा बे जोहोलावनि बिहा बस चेन्ज जादों एसे बसआ बारा सुटि होनो नागिरो आरो ओमफ्राय जों अलरेडि फिक्स खालामबाय जायखिजाया बिनि ओंखाम दौनाय रिचुवेल्सखौथ' जों खालामखानांगोन ना न'आव थांनानै जिहेतु बे न'आवबो थांनो मोनाखै जों अलरेडि थांनाय फैनायनि एकदम 1 तारिखआव थांनाय ओमफ्राय फैफिननाय 16 जानुवारियाव फैफिननाय रिटार्न जोङो 2022नि आरो फ्लाइट बुक खालामबाय आरो अलरेडि टिकेट पुरा कनफार्म जाबाय आरो जोङो ओमफ्राय माने बिनि थाखाय होननानैनो जोङो ट्रलि बेगखौ बायना लाबाय ओमफ्राय आरो दा आरोबाव बे 1 जानुवारि थांनायनि सिगाङावनो आरो जों आरो बिनि सिगाङावनो जों न'आव थांनांसिगोन आरो बे मोनसे इमारजेन्सि सिटुवेसन बायदि आरो टाइम फैथों टाइम फैबाथाय नोंथांमोनजों जोङो शेयार खालामसिगोन आरो जों मानो जोङो दा आरो नभेम्बरावबो थांनांगोन आरो नभेम्बराव माहाय न'आव खामानि दोङो आरो न'आव माबा मोनसे प्रग्राम दोङो बेनिखाय थांगोन आरो नोंथांमोनखौ उनाव खोन्थागोन आरो जेब्ला न'आव थाङो होमबा खोन्थागोन आरो मा प्रग्राम दोङो ओरैनो गेट टुगेदार बायसा दोङो आरो न'खरनि मानसिफ्रा फैजोबगोन बेनिखाय जोंबो थांनांगौनो आरो बेनिखाय थांगोन आरो जोङो नभेम्बराव नंगौ गेट टुगेदार होननायखाय बेखौबो बयबो नायनो थाखाय लुबैबाय थादों ना न'नि मानसिफ्रा नेबाय थादों बेनिखाय बेखौ लांनांगौ आरो स्पेसियेलि बेखौ नेबाय थानायखायनो जों दा बेखौ लांनांगोन आरो बारा दिननि थाखाय थाङा अनलि सानब्रै सानबानि थाखाय थांगोन आरो आंथ' अनलि सानब्रैनि थाखायल' थांगोन बेनिफ्राय बिसोरो सप्तासेनि थाखाय थांगोन आरो बाबा ओमफ्राय लोगोफोर दाखालि जोङो फार्स्ट टाइमनि थाखाय नर्थ इण्डियाननि एंगेजमेन्ट सेरेमनिखौबो एटेन्ड खालामहैबाय सब मोजाङैनो जालांबाय आरो नर्थआव बिदि जायो खोमा आरो जों मिथियामोन आरो सिगाङाव बे एंगेजमेन्टनि सेरेमनिखौ स्पेसियेलि बे हिन्जाव गोदाननि न'निफ्राय बेखौ एरेन्ज खालामो आरो बेनिफ्राय बेयाव थांनानै जोंनि आसामनि सासे टिचारबो लोगो मोनहैबाय बिनिनो मानसि आरो ओरैनो मानसिया दिल्ली एनसिआरनिनो मानसि बाट बे सिगाङाव जोंनि नर्थ इस्टआव थायोमोन आरो नर्थ इस्टनि केबिफोराव फोरोङोमोननो अरुणाचल आसाम बेनिफ्राय उदालगुरिफोराव थानानै राङापारा बेनिफ्राय गुवाहाटियाव थानानै फैदोंमोन आरो जोंखौ लोगो मोननाय लोगो लोगो बे पुरा हारसायाव रायज्लायफैदों आरो जों दा नोंथांमोना आसामनि नामा होननानै बेनिफ्राय बुंबाय आरो आसामनि होननानै बेनिफ्राय बहुत रायज्लायबाय आरो मोजां नांबाय आरो बिदि रायज्लायनानै थांनानै बिराद मोजां नांबाय आरो जिहेतु अलरेडि जोङो बे ग्रुमनि आरो हौवा गोदाननि मानसिफोरखौ अलरेडि फेमिलिनि सबखौनो जों सिनायो आरो बिनि पेरेन्टस माने बिमा बिफा बिदा बिबाजै फंबाय पुरा सिनायो आरो बिसोरखौ जों मोजाङैनो ओमफ्राय ओंखायनो मोजां नांबाय आरो अलरेडि जोङो हिन्जाव गोदानखौबो जोङो लोगो मोन्दों नालाय सिगाङावनो बिखालि आरो माने एंगेजमेन्ट सेरेमनिनि मेन सेन्टार अफ एट्राक्सना जोंनि बिर जोहोलावासोमोन नैबे मानसिफ्रा बहुत फैदोंमोन ना नर्थ इस्टनि बिसोरो गथ'फोरखौ बिदि खाथिनिफ्राय नुवाखैमोन खोमा बेनिफ्राय आरो सिगाङाव बामनोबो मोनाखैमोन खोमा बेनिखाय बिसोरो पुरा बेखौ मोननानै एकदम सबानो फैयै खाथियाव बिदि मा नाम बेनिफ्राय एप्रच खालामनानै आरो गावसोरनो बेसेबां बैसो जादों बिदि एप्रच खालामफैदों आरो बयबो बेनिफ्राय बयबो लाफैदों आरो बेखालि बेबो एखालि एकदम खालामदों गाबाखैबो बेनिफ्राय उन्दुबो लाङाखै बे पुरा गेलेबाय थादों जाय बिदों थांदों आरो बे पुरा लोगोफोर जोंना कियानि बिफाया ओंखाम संनो नागिरदों लोगोफोर दिनै खिचुरि जानोसै आंना सिगांनिफ्राय बेनो आरो जि खालि ओंखाम संनो बायो
आं बेखौ दायित्व होयो आरो खिचुरि बानायनानै खेबसेयावनो फोजोबो बेनिफ्राय दिनै खिचुरि बानायनो थाखाय बेखौबो लाबोदों आरो घि लाबोदों आरो गाव माबानि मोसौ गायनि घि गाय मोसौनि घिखौ होगोन आरो बेखौ होबा माहाय टेस्टि जायो आरो दा लोगोफोर आं प्रिपेयार खालामना लानोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ थाब थाब खिथिगोन आरो माब्रै बानायो ओमफ्राय आं खिचुरि जानो गोसो जाबाथाय बेखौनो बानायनो होयो आरो आंना प्रिपेरेसना जाबाय दा खिचुरिखौ संनोसै बेनिफ्राय नै दालि सुना लाबाय बेनिफ्राय माइरं सुना लाबाय पियाज बानलु गोरान बेनिफ्राय सामब्राम गुफुर बिलाहि भिन्दि थाइसे दङ बेखौबो होगोन बेनिफ्राय बे थास' दं होनोसै आरो बेनिफ्राय माहाय पाँचफोरन मस्ला होगोन बेनिफ्राय जोबजायाव एसे चिकेननि मस्ला दङ ना बेफोरखौ बेदरनि मस्लाखौ एसे होगोन आरो होमबा मोनामनाया मोजां जागोन आरो दा लोगोफोर बानायनोसै थाव होबाय घि होबाय दा बे पाँचफोरन मस्ला एसे होगोन आरो ओमफ्राय बानलु गोरान सामब्राम गुफुर ओमफ्राय पियाज दा लोगोफोर बेफोरखौबो होनोसै बे जाबाय थास' बेनिफ्राय भिन्दि थाइसे दंमोन बेखौबो होबाय आरो बे बिलाइ संख्रि दा होनोसै दालिखौ आरो हालदै लास्टाव होनोसै चिकेन मस्ला एसे होगोन आरो बेदरनि मस्ला होमबा मोनामनाया मोजां जायो आरो एसेल' होगोन बारा सब होनाय जाबाय दा दै होबानो जाबाय आरो दै होनानै बेखौ मोनबासो हुइसेल मारिबानो बे मोनगोन आरो बेनिफ्राय जाबाय सब होनाय जाबाय दा दै होनोसै आरो फिसालाजों बिमाजों नायफैदों आरो बेसेबां आवगायदों जोंना बाबुआ गल'बाय बाहेरायाव लाना थांनायाव ओंखायनो ड्रेसखौबो बिहा चेन्ज खालामनो हाबाय आरो लोगोफोर दा जोङो ओंखाम जानोसै नै जोंना खिचुरिया नै खिचुरि लाव लाव खिचुरि नङा आरो एसे गथा गथा टाइपनि आं गथा गथाखौनो जानो मोजां मोनो बिदि लाव लावखौ बारा जानो मोजां मोना आरो बिदि गथा गथाखौनो मोजां मोनो बेनिखायनो माहाय गथा गथाखौनो बानायो आरो सिगाङावबो हारसिं थानाय समावबो बिदिनो खालामोमोन आरो अफिसनिफ्राय फैनायनि उनाव संनो बाबा खिचुरि बानायनानै जायोमोन आरो बेनिफ्राय बिदि पापरबो हांनानै लादों दा बिदिनो जानोसै आरो बेनिफ्राय जोंना बाबुआ आथिं उन्दुबाय थादों माबोरै मोजां आरो बेजों आरो मोजां जागोन दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बेनिफ्राय जों दा डिनारखौ एन्जय खालामनोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ जोंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो अब्लासो स्टे सेफ बाय बाय